दानो खालामथारनांगोन होनबा औ दानि खालामथारनांगोन आं मिन्थिनांबाय ना दे आदा खोन्थादो होनबा माबायदि काजल नों रावनिबो जानो हाया खालि आंनिल' फै काजल फै आंनि बिखायाव फै हाबाब सोरां बारां मा आखल जाखोलै बिलाय आया बेथ' लावसो ओइ लावग' फै सुवाद साला मानो फैदोंलाय बाथ्रा खोथा दंबा थाब बुं आरो थाब थांफिन दंब्रा बेखायथ' नोंखौ नागिरनानै फैदों लावग' जों दाखालि अन्थाइ बुख्रुबनाय हाजिरा मावनाया रां मोनबाय आरो गाबोनो हाजिरा मावनो लेंहरबावदोंसो सुवाद साला मा फाल्थु आया आयु हाजिरा मावग्रासो ओइ सुना हाजिरा मावग्रा नङालै हाजिरा मावग्राखौ नाङा माथो हाजिरा मावग्रा नङा डाइरेक्टरसो सिं सिं ओइ सुना मावग्रायानो डाइरेक्टर बुंना लाबावलाय हात दरजि बेसे गोबाव जाबावगोनब्रा र' फंबाय दसे ने आंनाव टावेल दं बेखौ गानना लाथ' हात नोंसिनि टावेलखौ गानजायालै मानोब्रा फंबाय गोबां मानसि गानफैयोना बिसिनाबा सिंफ्राव मा थायो खुरुफोरबोथ' थानो हागौ ना बेनिखायनो गाना आङो जारलासोलै दे जागोन दे र' होनबा नों मानि सिफुंनि देंखोखौ बन्द खालामफिनखो थोद जाम्बि आंहा ओरैनो दसे सुलाबायनायानो दामबाय थायो होमबा हायेन आं मोजां खोनादोंमोन ना अन्नानै खनसे सुफिनना देना गुस्थि रुवायलै जाम्बि मालाबा दामसिगोन दे नाङा आं दानो खोनासंगोन दामाबा मालाबा दामसिगोन दे थुनलाय मालाबा नङा दानो आब' थुनलाय बायजोआव ओंखारबोलाय मामोन आगै मानो लेंहरामोन नै समबारि फाग्लिया फैलायबाय बिनो माबा मोनसे हरदो जागोन दे आगै आं माबा मोनसे हरनोसै समबारि नो बेखौ लादो
आफा मा बिजाबफोराव धोरोम इसोर बानिनि महिमाखौ सनानि हांखोजों धोरोम बिजाब महरै गालांनो हादों? बे बिजाबखौ नोंसोरो बिजाबाव फरायना मोनबोखादों थेवबो नोंसोरो बावगारदों। आफा बेद कुरान बाइबेल रामायण महाभारत भगवत आरो गीता बेफोरबो नंगौ दा? नंगौ थुनलाइ आइ बेफोर गासिबो नंगौ आइ हायना नंगौ थुनलाइ बुंनाय बिजाबफोरानो गासैबो सनानि हांखोजों धोरोम बिजाब महरै गालांनो हादों। मिथिबाय आफा थेंक इउ आब' थुनलाइ। नांलाया दे आगै। दिनै बे बुहुमनि सुबुंफोरा बे बिजाबखौ फरायनानै गावबा गाव सैथोनि धोरोमखौ गंग्लायनांदों। मेंजोबथारबायहाय आं लामायाबो मासे हाखर गोजाथार। हाय होद सिंगिसोलै माथो। माइनाव लाखिथ'लाय। नानि हायना नोंसोर थांग्रोदो दे। नोंहालाय माथो जालायखो? आं हायेननि बोरसि बोननायखौ दसे नायनि। बाबानो दा खिथाहैगोन र' आं नोंखौ। मोनगोनसो गथ' थांग्रोदो। दे गाखोदो जोंहा। आब' उदांस्रि नोंहासो खस्थ' मोनबाय आंखौ थिखांलाय आब'खौ थिखांलाय। जेबो नङाहाय। ओइ हायेन नाया मोनदोंना मोनाखै? सान्दुं गोसायाव दाबो बोरसि बोनगासिनो नों? थुदो न'आव थांसै। थुनलाइ नों थांग्रो आं दसे बोनबावनि। बोनला फै दानो थांसै। आं साइकेल सलायनो बाबाय। थुदो ना हायेन नों ससे सलायलांना होदो। सन्जय बोरसि दान्दाखौ दाय लांफादै। जागोन दे आरो खबायाबो दा लांफागोन दे आं। थौ आंखौल' मोनो नोंहा। बोरो सन्जय नोंसा बोनबाय था। ओइ हायेन लासै लासै सालायना। आब' नोंसा मालाय फिसाजो सानैबो सनाथार मोजां बिजामादैनो हरहाय। नायनोसै उनाव मा जायो दालाय जेबो बुंनो हाथ'आ। माथो बाजिसोलाय माबा माबि रायलायदो नामा? फाग्लायाबो मा बुङो। ओइ दाखालिनि दायखौ आं उनावसो हैगोन दै। मा दाय जालायखो लावग'? माबालाय आं जौनि बाखि दंमोन। लावग' नोंहालाय खामानि आद्रा दंलाय थाब मावहै। आगै गामसाखौ खैखान बुंदोंमोनलाय? ए माबा आब' 20 खान लानोसै नोंसा 10 खान जोंहा 10 खान। दे फिसाजोफोरनो खोन्थासिगोन आङो। आब' नोंसा फिसाजो सानै दानाय थाब हागोन बे। दाबालाय थाब जोबो। दे आब' आंहाबो ओंखाम संनांगौ थाबनो थांनोसै। दे होमबालाय। गुमैयाबो थाथ'। दे खोन्था मा जाखो जोगोनार? खोन्था ini बैयो थुनलाइ नोंहालाय? नोंबासो सासेखौ बुंदों बेयावथ' गोबां दं।
बैयोब्रा बै मोदोमै माहामै आदै मोनस्लाब मोनै मिनिस्रा बांसिन ना बुंनाया बैयो नामा आदै मदद गुफुर गावदाङा अब्रा बेनो मा नों बेखौनो लानोसैलाय गोसोलायनोसैलाय नों बेखौनो माथो दा फैबा जंखायलायनोसैलाय आदाया मारल' फिसालै बा र' फैग्रोथों ना गुरनायाव आदै फेन्दाखौ इसे नायना लाग्रोनि आया माथो हनि रुथ'ब्रा दसे नाखौ बेसेबां मोनदों नायनि बारा मोनाखैहाय जोंबा नायलायबाबो जागोन दे र'ब्रा खेबसे नायनानै हरनि बोरो बेसेबां मोनदों बोरो नायनिब्रा ए माथो मोनदों लायो बै मासे गेदेरखौ आंनो हरदोब्रा मालाय एसेबां खस्थ' गुरनायखौ होलाङा माथो मानसि गुन्दा दा नायथारो मानसियाबो थौदो लोगोफोर है आया दे ओइ थुनलाय सामब्रोमोन ना गुरनो फैबाय थादै सना बिमा आं फोथाराव थांना फैनि दा नानिमोना नाखौ गुरना मोनबोबा मैथादो गोगोम संना दोनथारदो जागोन दे थांदो नोंहा आयै हा फाग्लिफोरालाय नाखौलाय मोनबोदों ना मोनबोआखैसै लाबोनाय नायनि आङो नायलायाबाबो जागोन दे आइ जोंखि मोना जायो दे होमबालाय आंबो मैथा सायखादों मैथाजोंनो संबानो जाबाय जागोन दे आइ जों जा मेंबाय दुगैग्रोथारनोसै नोंसोरनि हुदाया बिदिस' नों आंनि सिगारेट सोमनायखौ मानसिखौ नागारखो नोंसोरनि बिमा बिफाया मा मावो हाजिरा मावो नोंसोर बेराम जायोबा फाहामनो बेसेबां रां जमा दं मा बेमार गैयालै जोंनाव जेबो फैसा नोंसोर मिथिगौ ना बिरि सिगारेट सोबोब्ला बेसेबां गिदिर बेराम जायो नोंसोर मिथिगौ ना बे बेरामखौ फाहामनो थाखाय बेसेबां रां नांगौ हट नोंनि गथ'आबो देनां देबा सोबगोनलै गथ'फोर नोंसोरखौ दान थानायाव लांगोन आं नोंलाय पुलिस नामा जोंखौ थानायाव लांनो औ आं सासे पुलिस अफिसार बेनिखायनो नोंसोरखौ मोजां रावजों बुंदों बेबायदि लामा सामा बिरि सिगारेट सोबनायफोरखौ गार आरो सानफ्रोमबो स्कुलाव थां बेफोरबायदि नुफिनोब्ला थानायाव लांनाय जागोन बिफा नोंनि डिउटिया सिभिल ड्रेसाव नङा माने आं मियानि खोथाखौसो बुंनो नागिरदों दानि गथ'फोरखौ मोजां लामाजों लाबोनो हाखाया मोजां मावग्राया मोजां मावबाबो जेबो मुं थाखाया जेसेखि बुङा मानो नङा बिमा जों डिउटियाव थाबाल'दि समाजनि गुबुंले थासारिखौ बिजिरनांगौ होबथानांगौ बेल' नङा जुदि जोंनि गथ'आबो देरना सेंग्रा जायोब्ला बैसोर बायदि जायोब्ला सोर होबथागोन मोजाङा मोजांखा गाज्रिया गाज्रिखा थेवबो सासे गाज्रि सुबुंखौ मोजां खालामनो हायोब्ला समाजाव सासे गाज्रि सुबुं जोबस्रांगोन बिखौ जों गावनो गाव बुजिनांगोन दे बिफा नोंहाबो डिउटिनि सम जाबाय आं जानायनि जगार खालामनोसै
थुनलाय आंनि गामसाखौबो सुना लांदोब्रा गाबोन नोंनि खावलाय बायदि जारां जारां आफेल लाबोना फैगोन आङो आफेलसो ब्लाउस लाबोआ आरो बे सिङाव गानग्रा फिसा फिसाया मा नाममोनलाय है सोरथा जोगोनार ओइ थुनलाय है खोनागोना खोनायाखै जाखो ब्लाय आया बेलाय गामसाखौलाय सुमारगोना सुमारा जाखो ओइ थुनलाय हे फारसे बिंगा खोनामाराखै इयो थां नोंसोर फाग्लाफोर जेरावबो दुथांल' ना गुरनाय दुगैनाय जेरावबो एदावनायल' मैना खबारिनि गय जानाय जारौ गुस्थिजोंलाय मा फोरमायहरलायखोलै आगै थुनलायालाय फोरमायहराखैलै आदा रायहरदोंसो सिरि थांदों आं नोंखौ सिरि थांदों सुवा साला जोगोनार थुदो जोंहा थांनोसै थुनलाय नोंखौ लानानै आंहा मोनसे सिमां दं सानै गथ'नि बिमा बिफा जानानै स्रें स्रें रायजो जानो ओमफ्राय नों सासे बे सासे मामसि नामा हगार लामाया थांबायबो हनै आदाजों समायथारगोन आदा आगलि सिलाङिथार नोंजों समायथारगौमोन आदा लायगौमोन हायेन मा ओंख्रि जानाय अनलाजों थाइगिर बा मालाय नोंसासो गोथावथार हायेन नों गाबोन मा खालामगोन जेबोथ' गैया खामानि होनबा गाबोन बिलोआव ना गुरनो थांगोन नोंबो सारफानो थौ थांनो हागोन दे हायेन आखायाव सिफुंखौ मानो लाबाय थाखो मोनाबिलिनि खनसे रैसुमै देंखो सुदो ना आंथ' दामगोन र' नाथाय नोंबो सासे खन्थाइगिरि आं मिथिदों थुनलाइनि खन्थाइफोरा जोबोद मोजां जायो होनना सोर खोन्थाया बोरै मिन्थिया नों मिथिदों दे आवरायदो दे खोनासं होनबा मोनाबिलियाव जेबोला नों आंनि खाथियाव जिरायनानै मानोबा आंखौ लाजिहां माहां मोखांजों सासु मासु गुरै अनसुला महरजों खनसे नायगोमानायावनो दानाबा जाबाय आंहासो मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि हायना महर बस बै थुनलाइ नङा होनलाय
खाथियाव दाफै नोंसोरनि आखलखौ मोजां नुखायाखै आं फाग्लिखौ आदै मोनस्लाबबोनो दख'ना गाननायखाय दुंहाव थारदों हाब्रुआव रिथि बांख्रबना नायथारनोसै आं बांख्रबनायनि आङो नै आया बारसिदो हायेन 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 हाय बे त थुलायनि आवाजसो हायेन थु माबार थु हायेन हायेन आइ दाइ आइ दाइ शाला नोंसोरखौ फै खारदु खारदु हेय हेय है या आया आया है आया हाय दाय है हाय सुवा थागेट हायेन बिसोर आंखौ जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन औ थुनलाइ दिनैनिफ्राय नों बे दैसायाव ना गुरनो दाबायसै थौ थांसै खोमथा दिनैफ्राय जों दुथानाखौ गारनोसै नामा माथो जोंलाय सासे सेंग्राजों बुजाबाय थायो आंना हले सिनस्रियानो बायबायमोन है आइदै नोंसोर बे आखुखौ गारगोन ना गारा रावबो गारनो मोना बेबायदिबा नोंसोर साननाया जाफुंनाय नङा आरो आंबो गोजोननाय नङा होनबा बोरैथो देरहागोन जोङो ना थालिर दांसि दांसि जानानै बोलि खालामनानै देरहायनोसै नामा नङा जेरैखि जायाबाबो बे बाराव जों देरहागोन आरो आरो बे हायेनखौ जावलिया खालामनानैसो गारगोन जावलिया थानायाव गोबां बर'फोरनि केस फैसै बिमा माथो जोंनि बर' हारियाव दावराव दावसिन जोबला मादार केस रेप केस दानला सुलाय बेफोरल' फैसै बर'फोरा बिदिनोसै गावजों गावनो दावराव दावसि बिनिफ्राय माथो दंबावो बेनोसो जाबाय बिमा मा खालामबावनो केस होना केसखौबो सेफायला गावजों गाव हाइकर्ट केस गेलेनायाव गावनि गरफा गरनै बुथुमनाय फैसाखौबो गुबुननो हरसै थौ थाबैनो हायेन बहा थांहांदों बिसोरजोलाय थुनलाइ बे फाग्लिफोरा जोंखौ लामायाव लोगो मोननानै साल खुन्दा गायनो लिंबोनायाबो फाग्लिसो बुंबावबाय नोंबो जोंखौ थौदो माबार र' थाथ' आखाइया हगार सन्जय नों हारसिं गायै थां आं हायेनखौ लाखिनोसै दे होमबालाय आं हारसिं थांना फैनोसै थौदो थु फाग्लिफोर नों मैया मानो सिख्लाफोरजों आखाइ हमजानाय बेसे मोजां मोनो आंसो मिथिगौ सिख्लाफोरजों आखाइ हमजानो मोनबा मानो बिदि नोङो नङालै नङा थुनलाइ मालाय साबखांना हमबायबा आं मा खालामनांगौ दे थेवबो आं बोरैबा मोनो ना मानो बोरैबा मोनो नों जेबो बुजि मोना होनबा नों बिसोरखौ मोजां मोनो हायना दसेनो रावखौबो मोजां मोनब्रबग्रा सेंग्रा नङा दे मोजां मोना नाथाय सेंग्रा सिख्लानि नोजोराव सोरखौबा हास्थायनाय मोजां मोननाय एसेब्लाबो थाखायो दाना बुंदो नों सोरखौ हास्थायो रावबो गैया आंहा हायेन गान्धीजिया बुंदों जेब्लायबो सैथो बाथ्रा बुं आंथ' गान्धीजी नङाना आं हायेनसो हायेन थुनलाइ नों मानो बिदि हायेन र' थुनलाइ र' आंबो नोंखौ सोंनोसै गान्धीजिया बुंदों जेब्लायबो सैथो खोथा बुङो ना नों बुंगोन ना औ बुंगोन आं
नोंहालाय मोजां मोननाया सोर? खोमाया खाथियाव हर। थुनलाय बहा थांदोंमोन नों? गामियाव दसे ओंखारलांदोंमोन आफा। बाहेरायाव खनले ओंखारनाया नोंहा बारा जाबोगासिनो एसे खम खालाम। जागोन दे आफा। सार कनस्टेबल दिखांदो। सार बे हिन्जावसानि गोथैसुआ बालाबारियाव बोरै थाफैखो फोरमायना होनो हागोन नामा सार? दा जोंनि सन्देहआव आरो रायजो राजानि बाथ्रा बुंनाया रोखोमसेयानो। माबायदि रोखोमसे बाथ्रा सार? बे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै दुथांफोरा बुथारनांगौ। बे दायनि सायाव जों बिजिरसिगोन। जागोन सार। अख्रां औ एसेबां अन्थाव बाथाव लाइमोन सिख्लाखौ सोरबायदिया जिनाहारि खालामना बुथारो? माबायदि मानसि बिसोरलाय? थायो सन्जय, मानसिया गोबां रोखोम थायो। जिनाहारि खालामबायबा खालामबाय, आरोलाय मानो बुथारलायनांगौ? मालायनि दाउ मैना जिउखौ। बैसोर दुथांफोरा गासिबो अन्थाइ बिखाजोबलै। औ आं बुंगोन बिसोरखौ गसाइया थाबनो साजा होफिनथों। औ साजा मोनगोनबो बिसोर। बाजाराव थाङोबा इसे अमा बेदर लाफाब्रा, बिराद जानो लुगैसोगारदों। ओइ बुरबक, जानो लुगैबा जायो नामा? खालि बेदर दिनै मा बार नों मिथिया? अ दिनै मंगलबार ना, बावलायलाङोलै। हाट आयं मासे खेंखेंफ्रा नोंलाय? बै गोबोर हासारफोरा फोथाराव लांना गारै थां, खालि जानाय। जागोन दे आयं, दा लांगोन, नों थांदोल'। आदा लावगो आंखौ दोनलाङि थौ। हा बबेयाव दोनलांनो जाफैलायखो नोंहालाय? आब' सायास्रिजों मोसानाय सिखायनायाव। हाट सिख्लाफोर थानायाव थांनो बालायलाङोलां। जेबो जाया थौ। दे दोनलांदो आरो माथो जानोखाय लावगो? थुदो गथ' होमबा मा बार थुदो। बे नोंसिनि मोसानो फोरोंग्राया मासि गोरों बियो। आरो बिराद समायनाथारबो। औ मालाय आब' सायास्रिया मोसानो गोरोंखा। ए मुङाबो सायास्रि? नानि आंनो बिखौ नांथारगौमोनलै। आंखौ लागोन ना लाबि? लाया माथोनो नोंखौ, सिख्लाफोर लाजियो बुंनाया बेनो जाबाय। एरे जाबाय नांखेबा आंनोबो। थौ माबार थाबाय फै। बोरो मनायाव मा लाबदो नायनि? हगार जानला मेनला दासेख'।
आं खोन्थागोन ना लासै लासै दे थाब थाब बुं आरो खोन्था हायेन बेवहाय स्पेसियेलि नोंनि थाखाय गस्ला लंपेन्ट आरो जुथा दं नों बेखौ दानो गानना दिन्थिनांगोन थुनलाइ आं गाननो लाजियो आं गाना नामा थोद जाम्बा गामसा गानै गानै बोरायलांबाय नों दे ना प्लिज हायेन गानहैथां है थां ना प्लिज माब्रै जालांखो आं जेबोखौनो